नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसेबाव आंनि मिनि ब्लगाव बरायहरफिननाय थाबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाबाय गामियाव दंफैयो बिजनि लक्ष्मी मेला नायनो फैदोंमोन ओमफ्राय दा जाखां लोंखां ओंखारबाय आरो नै ड्रेसआ आंना माने गोदान अब्लाबो माने दानि जुगनि ब्रेन्ड गोनांलाय दख'ना गानासै आरोना आं दहाय बिजनियाव लाबोब्रबदोंमोन नै बेखौ आरो बेखौ थ' बेनो आरोना फुजानि नामै ओमफ्रायहाय नोंथांमोनजों नै बे बुन्दुखौ खोन्थानो लुगैदों आरोना आङो मालाय साहा लोंगासिनो ओमफ्रायो ब्लगावनो फैथारला बेहा माबा ब्लगखौनो लाबोथारला बेहा बाबाय बुरैहांबाय नालाय मेंनाय मोनबाय साथामनि बिमा जानो मोनसिगोननि खोथा आरो मानसिया एसे उसुबिदा बेखायनो माने ब्लग भिडिअ लाबोआखै आरोना ओमफ्राय मा होनो नोंथांमोनाथ' नायनो लुगैयो जानांगौ बेस्रा फैनो हायाखै फैबाथाय फैथारसिगोन आरोना ज' जाजायैनो मानो फैया जानांगौ नोंनियावनो ओंखारबाय थानोसै सम ने लोगोफोर आंनियावनो ओंखारबाय थानोसै आरो बे फैबा क'क्राझारनिफ्राय फैबा आरो ओमफ्राय माने सानदोंमोन कि बिजावजालि जयैनो माने बिजनि मेला नायनो थ' जानाय नंला ओमफ्राय जोंहाबो थांफिननांगौ हरजों हर बेखायनो माने दसे गथ'फोरखौ गिदिंहोनानै खेला गेलेहोनानै थांफिननो सानबाय आरोना ओमफ्राय दा हायोब्ला माने बिजनि लक्ष्मी मेलाखौबो शेयार खालामगोन आरोना अब्ला मिनि ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय खन्थाइ बाय हिलि थादो नोङो बाय फैदो